दैमारि बिथाङा जिहेतु मोनसे बिथांनि सायाव मोनसे भार्डिक्ट दङ बेखौ रिकनसिल खालामनो थाखाय जोंनिफ्राय एप्रोच खालामबाय थानाय जादों नाथाय जिखिनिया कनभिक्ट लिस्टआव गैया बिथांमोनखौबो थाबैनो बरननायनि थाखाय माखासे पलिसिया सोलिगासिनो दं दैमारि बिथाङा जिहेतु मोनसे बिथांनि सायाव मोनसे भार्डिक्ट दङ बेखौ रिकनसिल खालामनो थाखाय जोंनिफ्राय एप्रोच खालामबाय थानाय जादों गभर्नमेन्टआ पजिटिभानो लादों दा मालासिम बियो जाहैयो जोङो खोब प्रेसार होबाय थादों आरो बिथांजों लोगोसे सानैसोआ माखासे माने अलरेडि कनभिक्ट माखासे लिस्टआव दङ नाथाय जिखिनिया कनभिक्ट लिस्टआव गैया बिथांमोनखौबो थाबैनो बरननायनि थाखाय माखासे पलिसिया सोलिगासिनो दङ बिथांखौ लानानै जे माखासे आन्दलन खालामगासिनो दङ बे समाव मा बुंनो बिथांमोननि खोथासै आन्दलन खालामना जुदि बिथांमोना हायोबा जोंथ' मिथिया नाथाय जों सरकारनि जिखिनि दायित्व बेखौ मावलांगासिनो दं गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।